लोगोफोर नैबेनो जाबाय गहपुरनि मैगं बेफारि गुड मर्निं लोगोफोर ओमफ्राय दायो बाजिगासिनो फुंनि 6:30 ओमफ्राय नै सानाबो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांनो ओंखारदों गहपुर लोगोफोर यस गहपुर ओमफ्राय लोगोफोर बहुद कनफिउज जागासिनो आरोना थांगोन थाङा बाट दिनै फाइनाली कनफार्म जाबाय लोगोफोर थांथारगोन गहपुरसिम ओमफ्राय आं लोगोसे थाङो दिनै अबंसा आरो कुनाल ओमफ्राय लोगोफोर दायो आं ओंखारबाय नै ओमफ्राय गस्ला गानखाबाय ओमफ्राय लंपेन्ट गानबानो जायसै ओमफ्राय दायो आंखौ दिनैगोन जा आबौआ दायो उथियाखै बेहाय फोजानाङो बिराद मा जागोन बिदो दायो आंखौ जा आबौआ दोनैगोन ओमफ्राय लोगोफोर दायो आं पुरा ओंखारनोसै आरोना ओमफ्राय खाम मोनजागोन ना मोनजाया आखा गैला मानोना टाइमानो जाथारबाय आरो आधा घन्टाल'सै स' लोगोफोर दायो थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै जाहानि दायाबरा नै बे आंखौ दिनैगोन ओमफ्राय नायै थांसै दे बाय बाय आफ्टार 3 days लोगो मोनफिनगोन नङा होमबा ओमफ्राय दायो लोगोफोर गारियानो स्टार्ट जाथाराखै दे लोगोफोर दायो गारिया स्टार्ट जाबाय बाय थांसै बाय बाय दे बाय बाय लोगोफोर दायो जों थांनोसै आबौजों टंला स्टेशनसिम A few minutes later. लोगोफोर दायो सफैबाय स्टेशनाव ओमफ्राय दिनै आं लोगोसे थांफागोन अबंसा कुनाल ओमफ्राय नै सासे इउटुबार गोदान दिनै देखायदों आं भिडिअ होबाय ओमफ्राय जों मा नोंलाय थांसै नामा आं थाङा गोबांनो सोंगासिनो आरोना आदाया मानो थांगासिनो गहपुराव होनना स' आं दायो खोन्थानोसै लोगोफोर मानोना लोगोफोर दायो गहपुराव जागासिनो सेन्ट्रेल आबसुनि एनुवेल कनफारेन्स लोगोफोर स' बेयावनो जों दायो थांगासिनो ओमफ्राय दिनै आंजों लोगोसे थांफागोन नै इसोरबो सिख्ला सानैबो माने बिसोर जोंनो थाङा आरोना बिसोरनि एक्सट्रा माने बिसोरनि आलासि जानो थांगोन गहपुराव नङा होमबा ओमफ्राय नै दायो जों लोगो हमजोबो गासैबो लोगोफोर नै दायो आबौआ थांसिनो स्टेसननिफ्राय नेनो हाथारलानो बियो ओमफ्राय माबासो बुंदोंब्रा माने मोजाङै मोजां भिडिअफोरखौ मोजाङै खालामना फैनो हाथों थांनाय फैनाय लामाफोराव जेबो खैफोदबो जानो हाथों so much दे थांदो बाय बाय दायो फैगासिनो राजधानी एक्सप्रेस दायो जों ढेकियाजुलि बारबोबाय दायो सफैबाय बहा राङापारा ओमफ्राय नैबे नर्थनि बहुत गिदिर मोनसे जंसन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव ट्रेना गोबां गोबाव लाखियो स' बेनिखायनो जों एसे ओंखारबाय जिहेथु गोबां मेंबाय गाखो ओमफ्राय दायो 10थासो स्टेसन बारलांना मोननो हानाय आरोना ज' आं गोबां मिथिया लोगोफोर स' दायो जों एसे थाबायगासिनो राङापारा जंसनाव स' माबा जानो नामा बिदर लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै सानजाहा माने नर्थ आसामसिम फैदों आरोना स' बहुद मोजां नांदों लोगोफोर ओमफ्राय नैबे जादों राङापारा जंसन फार्स्ट टाइम लाइफआव फार्स्ट टाइम ओमफ्राय लाइफआव फार्स्ट टाइम थांगासिनो गहपुरसिम लोगोफोर सहैगासिनो गहपुराव दायो दिनै गारिया खारहांबाय स्टेसननिफ्राय राङापारा स्टेसननिफ्राय ओमफ्राय सिख्लाफोर सिख्लाफोर नायमाय बोरै खबरफ्रा फैनाय लोगोफोर साहा लोगासिनो दायो फाइनाली सफैबाय गहपुरसिम लोगोफोर लाइफआव फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय नै गासैबो लोगोफोरा गासैबो बिजि ब्लग बनायनायाव रावबो बोरायनाखौ फैना गोजोनदों गोसोखौ फार्स्ट टाइम लाइफआव गहपुरसिम ओमफ्राय लोगोफोर दायो जों गारि हमसै थांसै मिटिंसिम मानसिफ्रा लोगोफोर गोबां मानसिनि भिर दायो गाखोगासिनो दायो गाखोगासिनो ब्रिजआव ओमफ्राय नाय गोबां मानसि गासैबो मिटिंआव फैदों abang मेङाखै ना मेंनायनि सायाव आरो मेंनाय ओमफ्राय आरो 30 केजिनि बजाय दङ लोगोफोरनि सेस मेंजोब्बाय दायो जों ओंखारबोबाय स्टेसननिफ्राय नैबे जादों स्टेसननिफ्राय दायो जों बेयाव गारि हमसै आरोना ओमफ्राय थांसै मिटिंसिम दायो जों गारि हमबाय ओमफ्राय नैबेनि गारिया दायो जों गाखोनोसै आरोना आयै मेंजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांगासिनो आलासिलानि न'आव ओमफ्राय नै मार माथा लाबखादो उदालगुरिनिफ्राय गहपुरसिम दे आलासि हाय होनदोंलाय लोगोफोर दायो थांगासिनो मोनहैसिगोन दाबो मोनहैथारला खिथालाय केमेरामेनखौ केमेरामेन नै केमेरामेना लोगोफोर नैबेनो जाबाय गहपुरनि मैगं बेफारि लोगोफोर बिसानाव थांदों आरोना बिसानि आदै लानाव थांगासिनो मादै लानाव ओमफ्राय न'आ बेनो लोगोफोर बे दुब्लि गेजेरनि न'आ बेयाव थांसै एसे फ्रेस जानोसै ओमफ्राय थांसै सिदा
मिथिङाव लोगोफोर नै मिटिंखौ नुहुरखायो मादैलानि न'निफ्राय नै दिबिनि बेनो जादों सेन्ट्रेल आबसुनि मिटिङा हेल' मा खबर हेल'लाय हेल' मा खबर मानो हामालै मैगं बेफारि सफिन ओमफ्राय लोगोफोर दायो जों सफैबाय मादैलानि न'आव नैबेनि न'आ लोगोफोर दायो जों सफैबाय मादैलानि न'आव ओमफ्राय नै लोगोफोर नैबेनि न'आ ओमफ्राय दे अबं फैना दासो हान्थि माने ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै आरो ना आं गासैबो फैनायनि माबाफोर खिथिजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो ओके कुनाल भइस ब्लग बिथांनि चेनेल डिसक्रिपसन थागोन बिथांनि लिंकआ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो ना गाबोननिफ्राय बहुत धामाका मिटिंनि ब्लग फैगोन लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान बा साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय लोगोफोर दिननि थाखाय लोगोफोर बाय बाय आरो गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन अके बाय बाय